मा जानो नागिरदों नोङो टिफिननि सोबाय रेसम नै बिजायंखौ सोहोदां गामिनि दैयाव मोननाय थेंगोना खांख्राइबो दंबावो नैबे मा ना लोगोफोर नै मादैया गिबियावनो मर्निं बेरेफुंजानि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ जासिहरगोलायबाय दे नै मादैया मा मैगं सायदों नायलांबाय थादो मर्निं जोंना दा 6:30सोल' जादों रायजोफोर बेहायनो नै जोंहा मा मैगं सायगासिनो दङ नायलांदो ओंखाम संग्रायाव जोंहा जाय सार फाराफारि खामानि मावलागासिनो दङ सम बोथोरा फैलायबाय नालाय नै मादैया मैथा सायगासिनो दङ मर्निं आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं होननानै मैथाजों माजों जानो नागिरदों मैयाना मालाबानि भिडिअआवबो आं मैथा ओंख्रि संनाय होदोंमोन रायजोफोर खिन्थु कन्टिनिउ लानाय नङा बेयो आं जेब्ला टाइम मोनो होमबानो आङो भिडिअखौ लानानै दोनो मैया बिस्थिबारमोन नालाय जोंहा मोनदोंमोन जोंनि बिबोनां गेजेरा दा एसे दै देरनायनि सारनानै मोननाय ना बेजों नै न'नि मैथा खाबाय न'नि मैथाजों नाजों जानोसै फुङावनो सङाबानो जायाना जोंना संनाय खावनायफ्रा रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ नै मादैया मैथा आराम न'नि लकेल ना सारनायजों टेस्टि संनो नागिरदों नायलांबाय थादो गथ' गथायनि संनाया मोनखांबाय नै दा जों रायजो हुआ जानाय जों जालांनायनि मैथा मर्निंआवनो मोननांगौ जोंना 7:30फोरबानो बा 7:00फोरबानो मोननांगौ मादैया जि बोरैबा मोनदों दे देहाखौ दासान्दि गारि गाखोबाय थानायखायसो ना मासो रायजोफोर ख्रुब मोनथारदों लोमजानो सुखुवा बुखुवा नोंथांमोनहाबो गारि गाखोबाय थाबा बेबायदि मोनो ना मायो खिन्थु आंहा गारि गाखोनायनिनो मानि बिराद देहाखौ सुख गैया बुगैया मोनदों मोदोम साख्रुबजोबथारदों मुलिबो जाथ'नाय जायाखै आङो मैया गेसनि थरसेल' जानाय जादों आङो नायलांबाय थादो रायजोफोर मादैया दिनैनि दिनाव मा भिडिअखौ नोंसोरनो देखायहरनो हायो देखायहरबाय थानोसै नै जोंना टिचार रानिया आंनि लोक्षि सना फिथरा दासो सिखारनानै मा जादों सना दे नाहरदो ओरै गुड मर्निं होनहरदो बेखौबो ओरै नाहरदो होनहरदो होना आइ मानसिबो होननांगौना गुड मर्निं होनदो रायजोफोरखौ ओरै होननांगौबा गुड मर्निं होननांगौ होनो दे स्कुलाव थाङो ना थाङा हा थाङो ओमफ्राय माला थांगोन हा गाबोनसो थाङोनोहाय जोंना टिचाया गाबोन मा जादों नोंलाय दा टाइम जाथ'वाखै सोर दोनलाङो नोंखौ सोर बाबाया दोनलाङो आबै रोसोमनि ओमफ्राय मा जादों नोङो दा मा जादों होनदोंहाय देखायद' मा जादों स्कुलाव मा लांनो नागिरदों नोङो दिनै हा मेगि सोर एवदों मेगिखौ सोर एवदोंहाय सोरनि बाबाया एवदों मामिसो गाइखेर सेरदों माया गाइखेर गाय मोसौ गाइखेर खोबहाबना होथ'नोसै रायजोखौ दसे मैथाखौ दिनैना मैथाया बुरजा दे बेखौ गरम होग्रोनोसै
लकेल नाजों जानाय नालाय नै ट्रिसा नों माखौ लांगोन बाहाय मा जानो नागिरदों नोङो टिफिननि सोबाय रेसम नै बियायंखौ सोहोदां सोजोब्बाय मा जानो होनदों ट्रिसाया ओरै संगासिनो दङ नै मैथाया दै होबाय ना होसननोसै दा नुवाखै जोंना ओंखाम संग्राफ्रा रायजोफोर गामिनि नै बाहाय अमानो आदार रुदोंमोन मैया बाहेरायाव बरनथ'नाय जायाखै गथ'फ्राबो नै थांनोसैनि जानायनि नुवाखै लिलि लाला जोंना हाखु दाखु जाजोब्बाय फाथ'आथ' दाबो दुगैयाखैना बेना नोंना 9टा ना 9:30 मोनलाय क्लासा नै रायजोफोर नाया बेनो जोंना लकेल ना नालाय सारनानै मोननाय मैयानो एवनानै दोनखादों नायाबो न'नि ना नालाय न'नि जायगानि दैयाव सारनानै मोननाय बिराद गोथाव जाखायोना मैथाजों जानो लुबैनानै जानोसै नायाबो जि मोजां थेंगोना थुरि बोथिया थ'थाबो मोनलायलायथारदों नै रायजोफोर मानो जाजोबदा बैसोनि रेसमा जाजोबसै दाना होसननोसै थांसै हो दे होन मा जिनिस मा बिदोंमोन फिसाजोआ नै होनजोबासैलाय मा बे होसननोसै नै मैथायाबो ग्लाब ग्लाब गोदौबाय सेने ब्र' होनसै रायजोफोर लोगोफोर नै मादैया दानिया ओंखाम जानोसै मैथाजों नाजों संनाय लाबाय ना बाथोन लाबाय नायलांबाय थादो हाखु दाखु जाबाय दे रायजोफोर आं मैखुन एवनायखौ लाबाय थायासै जानोसै नै मैथाजों नाजों बिराद टेस्टि बरियाखा मैथाजों नाजों टेस्टि ओंखारबोबाय रायजोफोर नै मादैया फिरफिलि गाखोफैबाय लामा थांगासिनो दङ हाया हास्लाबा मेंलायथारो देहायाबो गगाबो मोनजिद मोदोम सालु गाबोन थांनांगौ जायो नालाय थांसै माथो खालामबावनो बोथोराबो नै अखा हाहांसो जाफिनबाय हाथ'आबालाय हामसिगौमोन ना रायजोफोर बयबो खोथियाखौबो फोखांथ'खाबायमोन दा हाथ'आबालाय हामसिगौ एसे जि जोम रानहोगोरबालाय बयनाबो न' बां लेथ्रा जाजोबथारबाय बयनाबो देनां गायनाय बोथोरावसो मोननाय नङालाय ना लोगोफोर आलाय हाफाय जागोनलाय रानखाव रानसि गायनांगौ समाव हाया हास्लाबा खालामना होलायगोन बोथोराबो थांबाय थानोसै दे बिदिबा मादैया नायलांबाय थादोल' स्टेसन मोनफैबाय नै रायजोफोर ट्रेनाबो आं स्टेसन गाफैनायजों एनाउन्स होखांनायजों जाबाय फैगासिनो दङ सहैनायजों फैनायजों जासिगोन थांबाय थानोसै रायजोफोर दाना ट्रेनाव गाखोनानै ट्रेनाबो सफैगौआनो दा नै जोंहा आब'जों आंजों दिनैसो लोगो मोनदों जोङो आदा मासआनो बारबाय बेहाय इलेक्सन डिउटिबो गोलैदोंमोन नालाय दिनैसो लोगो मोनदों आंनि भिडिअ'आबो एसेनोसै दे लोगोफोर बाय थांबाय थानोसै जों